লগিরই বসকামা जों কপ্লাইনা নানাই जों লুকা জিনো জাগো জিনি যে জনজাতি মোরসানি খরসে খরনি তমনেরো বড় সামনে পকেট সুকনা বাগৈ বড় তিনি বুবাগ্রানা হাইমে সাইগরি তবো এবা আং সারান মজু দিনে আ পকেট को सुकुना बगै नंतिने दफार फानाय नंतिने दफार बगै हामे गै नंतिने केबनाय बे बाचिनि सारा तिरना लुग्रो तिने बुबार लगे तो न आबो साक्से वाच गय नेबि जों दिनु खरसे खनि जनजाति मोरसा लिडारो तम सासिके सामजा मानि साबि सामजा बोलते बनि बहंगि बगै बहंगि पडि बगै बर्तिने बुबार केबंगि तो तिरता मसा खरसे जनजाति मिलिसा तमसा तिब्रा माथनो सेकबांगिने 10 मिनिट फा नांगा छौ Yaba ang sana maso nang tini di prasa di bagai di soba kelai tengah aja ni bubagra di padi di pramotno senamna ni sentiri jodoh lukro logir tini oh di pramotha bubagra logir di pramotha padi ka. Yaba nang sauje 10 minit mana oh padi sekamai di mana ini nang tini kokso. Yaba nang sana maso nang tini asal pantong itu mahke nang tini security okolopo sakti awal. Saya jom pirang korai nang फिर खाई पुरुके आपुर लोग नॉन जॉबर नहीं नंग 10 मिनट बाय सिखमे मान ना कि 10 सेकंड बाय सिखमे मान आपुर नॉन जॉबर लोग जॉबर नहीं आई बात सारे बसु तीन बार बुबार नो तीन मासरे बेरो राम साव री साव एडिसो हिनी बेरो मासरे बेरो जों सारे बसु जे बार बुबार मासरे बेनाय जनजाति मुर साइनि साक्षर तो जोगी तो नाय मिनि पदे परमानेंट या अबन कासे पॉलिटिकल पॉडसे ये बुबारले आसे फिरबो राजन बुसा bo ulo rajan busa tonai kusum kusum rajan busa tonai abun wan sute klayo nang tini bubagan hake mazra bero ya banana sana buso je bubagra 184 জন রাজা ni butai bodini 186 জন raja thong thong klayo busa hoi chini ba choba klai tu nang abro wan suna nanai nang example sana buso je bubagra 184 জন raja ni butai bodini chini ba choba klai tu tumo horaksa raja tini chini bubagra no 1 केजी खाइए रांचा खादी करा खाइ छे 184 केजी बुबाग्रा धरे रांचा कबो तुम जदि फरकसा बुबाग्रा 1 केजी खाइ हीरा मणि मुक्ता खाली करा खाइ जिन बुबाग्रा न 184 केजी हीरा मणि मुक्ता बुबाग्रा थानि त हो बेबा नों तिनि फरकसा सिकनसा मन्त्री गै जिनकसा जनजाति मोर्चा नेता गै नों साक सानो साक जायंगै नों नखासा उरि तमबाय नों कुरि दिना बुबाग्रा कासु मांगला अब सारा तिरना लुगरो नर बुसगा जवाब नाय नों साबो तिब्रा मथनो सरकारनि हरतानि नै जोंनि नि कबाय तिब्रा मथ सरकार थांगिया जों प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीनि कबाय होम मिनिस्टर अमित शाह कबाय से स्टेट सरकार आसुरियो तां आसुरि हंगाय तिब्रा एकड इमप्लिमेन्ट खालायनांगाय नर सरकार मा हामनायनि सामान बगै तिनि तिब्रा मथरो सरकार हाबियो निनि कबाय सरकार हाबिया यामनर कग्रिमानि दङ হয় মাস বিসিব তিব্রা একড ইমপ্লিমেন্ট খাইনি जों नासिम का ननि कग्रिमाति बिसा थाङो 6 मासिया 12 मास नासिका 12 मासिया 14 मास नासिका 14 मासिया 24 मास नासिका एबा तामते बुसो ताबुचिनि राइट टाइम राइट डिसिजननि राइट टाइम राइट गभर्नमेन्ट समिका जों बुसका जत थांजगलायो जों बिजेपि रनो फाइनल इलेक्शनो जों बर लाट दुया फ्रे लाट आमगे जों जत थांजगलायो आइबा सानो बुसो जिन रामचंद्र आमचे जे जनजाति मोर्चा हि तंगेरो बसकांगो बिसि इलेक्शनो 18टा ভিলেজ কমিটি বিসিङो 18टा ভিলেজ কমিটি जों आन काउन्टेसि थानाय जत रामचंद्र लोगराबो नासिबि दङ आउन बागि दिन अदरबो बुबारन केबेना बगै नर जेसबान तम सासिगर सामजागे नर बुने पिंजरा चना नाय थानि नर उल्टा लोगरबो पिंजरा चबदनाय तानि गाय लोगर ताबो जत थांगा दङ जत खाबाके दङ जत बुबारन लगे दङ आन बागि तिनि जेसबान जा फैयै फातानि मन्त्रीर फैयै फातानि नेतार फैयै रामचंद्र लिगलाय खालायनानि नर इमाम जेसबान दाबुको दिनमो थांला सेनु खाथानायो डिसेम्बर नि 3 जन 22 तारिखो बायजल फाइ बुबुसा जनजाति मोर्चार दरगलि मोसा खालायगाबो भगनि मन्त्री सांगना चामो फाइयर मोसालायगाबो दिनि पेजा थनि बरतु बय कांजमरे बरतु बय जनजाति फाइयर थालिकाय मोसालायगाबो आं साना मोजमा हायजे नर थालिकायबे मोसाय थांगि तब फिरबे मोसाय थांगि ओ रामचंद्र दर जीवन दयगलि भैया ता रामचंद्र तो चिनि एमएलए तो आं स्वयं नियम तो ते जति बसर बुवान लगी तो अब तुम तो सवाल सुनाना आबार बगे दिनाव जरबो दिना आं साना मोजो दिने जनजाति मोर्चा नेताराव दिने चिन लुकरनो राबे पाइने फैगा हंकाय आंगरो मुथायना मोजो
Ciri lukuro, ani mafaso, ani tahu bukso, nara wan sudah kokno. Ini jonojati mursa netaro, nara rambe pain pengkai, nara wan sude, arang nongi ramse, arang nongi ramse, regani rang mayang mani, nongi rang mayang mani, letri rang mayang mani, brito bata rang mayang mani. Ini orang berkaitan bagai jalan ni rang mayang mani, bebar rang mayang mani. Shoot by asal by tina rangno, jonojati mursani jetong sa sikir samsaro, bortin kami guru pocket kubulunga jin lukuro pain by guru itomo. Amundan mabujina, bebar rang tumu jodi, norno pain pegangkai, khomodar arang nor tapiro ke amono ni rangse, arang no nor nahoi cari, bebar login kai, jonojati mursani dia. Maharaja logi nai, meeting ko maharaja logi orang thangai, apa jen bukabo, sowinya nana. Dia barang nong ni rang situ, apa rang biji rang ya, anor rang main kembali school bas sebagai tahu, berelection kan angkai, arang nanti kami guru, pasal angkai 10,000, 20,000, 25,000, dia bang request kaya, ani jod tu kaya kami lukrono. Tini orang nong ni apa pegai, arang nong hai jadi, hero kita hodi, arang nong ni rang si. Ini biji berocin nama teno, maya berkasih teman. Tapi kasih kau sana. Ini orang kau, jonojati mursaro, namun tadi ramai paine pegang kan, namun tam sana. Darah basi kakak kaki bayi, menai ini kena jonojati misal kena lalu sokan kan, apa kena sakit di mata sinai, sakit dengan budi untuk orang sekali nai. Tamu kaya kajian seman, apa orang sangkai, ini kena jonojati misal kena lalu sokan tahu sajiri. Sini para lama muda, ini para nampak sudah kok. Kita nanti juga kami ada, hanya berthas saja. Biar gadi tangsi yang pas bukti kebelawai, yang cuan sudah bisa nambah saya saya sudah kok. Kita nanti juga kami ada, ya pak, arang noni ramse, noni ramai noni paine boy thawai nak tahu cinta thawai jadi. CPM amani CPM, top tiga bayi thawai jadi mana? Wak masa bayi thawai jadi mana? Thawai jama siapa ni kah? Tahu bayi luar se, diri biji ni ada thawai jinai. Rang nahai canai, ikai, semua orang mahal sedinai. Yang semua sudah. Tumung jadi jem BJP logi thakang ke. Tumung jadi jem jonojati morsa logi thakang ke. Nong misi thana sekam. Nong ibu sabutri busuk ni makan hari nong hoti. Tangi hakai, BJP thangkai jem cini dopani pokor phalma kelayu. BJP ni misi thakang hakai, jem cini sabutri pokor phalma kelayu. Bubaran logi thakang hakai, jem cini mata isokte jem cini odikan bagai. Orang ni macam mana ni coba orang mana kelayu, apa tu bujian nangai. Tangi kai, zeraza, rasihano tongtutai, rangsang maklai macawai, tongano, dia bacaan ni bagai boti ni, satu ni awak ni ya, bolong kapungbai, satu waktu manjirai, cini bagai coba kelai tu. Oh zarawa cun jas mil cini bukan logi tu bagai cun besar aku nasi bisi. Cun saya mana le, cun ini 5 mas bisi implement kena khalia. 12 मास बिजी इम्प्लीमेंट करना है खालिया 18 मास बिजी इम्प्लीमेंट करना है खालिया 24 मास बिजी इम्प्लीमेंट करना है खालिया अब हम थाने समय तो राइट टाइम और राइट जॉब बरने आ राइट टाइम और राइट जॉब बरने बगे जॉब चालू करो चुतिया पना और वाजरा दिसबनो कौन सा सीक्रेट नाबे जगह अंगोटी अब कोन दिन न सक्सेस सिंगला उल्टा बुइना जॉब नहीं न होताने न निजी बिचारा जॉब नहीं अमर से जरा नहीं तमने संदीनु खबरे जिन जनजाति मुलतारो सालपुन फाइगा हंगाय Bubagan memang tentai. Are bapa, nanti perasaan bagai kaham senai, kan? Nanti perasaan bagai tampran kaya kong, tamu sam kaya wan suwi tong, tamu sam kaya bagai nana dai zaka. Abu si sadi, meeting goba, borok kaya kau mai kau kaya bubagan memang kutu, bubagan kutu sen, kan? Bubagan boxer kutu. Abu dani ni atan tumbu, ha? Semua ni atas nabu, nono semua tu pada sam kaya bagai. Sini dua bandung nanti kena bagai, sini jonojati menteri mana, sini cara scholarship main ni, student orang kami school pun quality education ni, school sampai apa sih, berat tahu guna bintang siapa pun, hai ni, semua berat tahu guna ni sampai kena menteri, semua sini dua banding school itu, scholarship mantu, school kaham education quality education mantu ni senam le. Sudah pernah tabur kunan sambil le, tabur kunai bagan toko, sudah tuan payah kunai roble, hari le, aman bagai, semua orang mana, jadi perasaan lidah toko, zelida,
삭바이, 꼭바이, 망바이, 마에바이, 기안바이, 무디베가 저거 칼만 허락산 미다토모 어버가 지리부바가 어서라고 좀 자스 탄자토로 심으시 아니 딱으로 아니마 버성 아니 어까라 자그라로 아마버로 산나무수고 좀 탄자토만 비시들 매박 좀 클라이마나이 땅이 꺼거는 거고 탄자니 파노라니 판빠이야 좀 탄자그라 건가 는 제스만이 꼴띠꼴띠 뚜이 빠이니 파이데 나카이나 하이짱네 또뭐 좀 너나 가로 이리여 아버지 커거는 나나이 매방 산나무수고 रांगबाय ता पाइजा दे जेरा रांगबाय पाइजंनाय बो फालि बोरि जंनाय तांगि गजों मुसु बेपर वा बेपर तौ बेपर रो न तुमु जनि न पाइनो थांगांगाय आ तौ न बर रिना बगे पाइबा तानै फाला बगे पाइबु नन नों तुमु जे रांगबाय पाइजंगाय न फालि बोरि नायजि आवन बगे नों जेकुनो जरावो बीजेपी नि नेता न रांगबाय पाइनो फाइजंगाय राखायना हाय जादि तेव लगे महाराजा निनाय मिसिन बिदिगे महाराजा बगे दिनाय नों तुमु जदि जनजाति मिसिननि थाखा माना नोंनि गोसान बखराव फागा हायजि नोंनि हा गोबां हायजि जों नुगै तंले हरकसा अ हानि चिफ मिनिस्टार बखरो बीजेपी नि चिफ मिनिस्टार या बखरो कायसे स्पेसिफिक कायसे कम्युनिटी नि चिफ मिनिस्टार या बो सारा त्रिपुरा लोकरनि चिफ मिनिस्टार एबो हरकसा चिफ मिनिस्टार बो बाहायको मागे किरि कक सेमा जे कुनो दिनो रोमान स्क्रिप्ट बाय कब्रनो सिनाय लिरगोनसो आनि कब्र आंजो सानाय आनि कब्र आंजो सिनाय नोंनि डिसिजन खें साबो मेजॉरिटी तिबार सारो रोमान स्क्रिप्ट सिनाय कंफर्टेबल नंगो जोंनि रोमान स्क्रिप्ट चिनि कब्र चिनि आमानि कब्र चिनि रोमान स्क्रिप्ट सिनाय आबो चिनि सिनाय नों दिनि चिनि कब्र साया नों चिनि कब्र सिया नों डिसिजन साबो हायब्ला आमो नगे आनि मा फासो आनि ताहु बुसो आनि अकरा जागा नावना मुद खायना बसु हिस्ट्री नि पविता थांनि हिस्ट्री पवे जों चिनि भबिष्य सुनामि माया थानाय जरन नखना अरे गोबां माने अकरा जागा आसुका दङ जे बर जों चिनि रिगनायनो कानान बगे जों सबामा खालायका केव पविता थांगे जों चिनि आमानि कानुन जों कानान बगे जों जेरो मा हाबका बुजाखा कबजा खालाय जों रिगनाय कानान बगे सबा खालायमा फायका फायनाय जरावबो जों चिनि आमानि कबर कौन सारन बगे ओम हाय चबा मखरन बिसि साललेया तुम जरि जों थानजा करिङाके आबन बगे चिनि आमानि कौन जों बर मानन बगे चिनि आमानि कौन जों चिनि फ्यूचर 7 सेकेंड तोना बगे जों जत थानजा बाय जों चिनि बुबागा लगी मा तनाय चिनि बुबाग्रा फरसे कुबुइ लिडार जे लिडार बिसिदै जत सारादनि काबिल मानो सारा दुनियानि त्रिपुरानि जे चिनि बरनो चाखा ताबो सारा नॉर्थ इस्ट बरनो चाबि दङो आमन बगे तिनि केबेंनाय लिडार रो खेतमा कलि दङो तिनि केबेंनाय लिडार खेतमा कलि दङो ते चिनि कामिं आउट जायो जनजाति मोर्चा नेता भेनो काम सारा खाइजमा तुमन जदि जनजाति मोर्चा चिनि कामि थांगांगे न डाइरेक्ट दे नरो चिनि आमानि कबर कोन रोमान स्क्रिप्ट बिनाबे गसि जोंगे गसि आंगांगाय सुइबाय तबाय बुनबाय पानि खाले हरि हाइसि पानि खाय हरि ताके चिनि आमानि कोन जों बरंगिया नरो जों तान जागार नैला तुमन जदि चिनि आमानि कोन बरंगिया चिनि आमानि कोन रोमान स्क्रिप्ट गसि आंगाय जनजाति मोर्चानि नेता तुमन जे चिनि पारा फायगांगे सुंगे डाइरेक्ट सुंगे नों चिनि आमानि कबर कोन आरो साल कलमारबो चबा खालाय दंमोने जों रोमान स्क्रिप्ट बाय सिना बगे नासि दंमोने नों आबो गरे गसि सुंगे गसि आंगा पालना हरि डाइरेक्ट सुलाको नों तिनि दफानि मुंबई गादारे तांदे नों तिनि बुबाग्रा जे चबा खालाय दंमोने चिनि अहानि बगे चबा खालाय दंमोने त्रिपुरा एकर्ड मा खाके 125 अमेंडमेंट बिल मा खाके ग्रेटर त्रिपुरा इन फ्यूचर सामे मा खाके नों तिनि त्रिपुरा मा फाइनल सिंदावो बुबु खायनाबा अमा त्रिपुरा मा फाइनल दिमाया सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारन दिमान आबो तिनि बुबाग्रा चिनि बगे सानै दङो अ दिमान मा खाके सीपीएम खाने त्रिपुरा सामतो कांग्रेस खाने त्रिपुरा सामतो तिनि बीजेपी खाने त्रिपुरा सामतो जत त्रिपुरा सारनि नगरो हामारि बोथोर सौहैनाय आमोन बा तिनि आं सानो बुसु बाक्सा केबिनेट दंनाय लिडार चिनि बुबाग्रा केबनाय न बुबाग्रा निनि मानथायनो सेगनानै फाया निनि मानथाय गोमाजानासो दिख्लायनानै फायो बुबाग्रा निनि दंथायनो सेगनानै फाया निनि दंथाय गोमाजानासो बर दुगैनानै फायो बुबाग्रा निनि जाथायनो सेगनानै फाया निनि अपुयां मानसो बदिनो अक्सु बुइनानै जानानै फायो अजारो जत थांजागा बस आवथाय आवनगै तिनि जे साफार तिनि अजागा लिगिल आइकक सय चिनि बुबाग्रा केबनायथ चिनि बुबाग्रा केबेगो जों आसार फानगाय थांजागा चिनि बुबाग्रा लगिनाय जों आसार फानगाय चिनि बुबाग्रा बोसों आवगै जों बोसों आवलायनाय गामसुस्तो तेबिसि कलकक सलिया आं हायनाय सानमोसु चिनि रामचंद्र जत र तिनि खामतामो जों एडिसि हाबांनि बिसिदि मामुखा नारन आं मोइतो फाय ग्लान नमसुंबु जों सायमानो जों त्रिपुरा एडिसि हाबांगा फायबानो जों बीजेपी रो बाय फान कासु जामान बागै
check like zaman bagai जों जिनि बोखान मदेगा जों साम खायबाया हायबानो जिनि बुबागान चाइदमान बिसिंदै बिना हामजामान बिसिंदै जों जिनि रामचंद्र लुगरो तामो तामो मानका आंदरन किसे मोदु खायखालानो मुसुमो जों सायमान जिनि DTAD सा हापांगो स्टेडियम सारा त्रिपुराव जों जिनि स्पोर्ट्स एन्ड यूथ एफर्ट्स बेदेनि बुखाबदै जिनि बुबागान नायखर फांबाय जिनि बुबागान थैदुमाबाय जिनि बुबागान चाइदुमाबाय जिनि ऑनरेबल CM थैदुमान बिसिंदै जों सारा त्रिपुराव स्टेडियम दुइटा मानथरि खुमलुं कायसा मानखा कायसा जों चिन बायजल मानखा अब बेबाग चिन लुकुरनि बागै ते थुमा हामजगि तंनाय थुमुन बिसिति केरियर सामनायनि वानसु तंनाय जिनि जत यां जेनेरेशन बागै ताइबो दं जिनि DTAD सा हाबुन बागदै DTAD नि हिस्ट्री व अमन पुइला जे जिनि जों जिनि स्पोर्ट्स स्कूल जेरै जों माना थाङै दङ सारा त्रिपुराव DTAD नि अमर पुइला हिस्ट्री आगे जों खोनावो स्पोर्ट्स स्कूल बर तंगे बादरगात थाङै चिनि बर गोबां पढ्न चान्स माया मु हामो जों तंफानो याबा चिनि माया गना बोबागान बिसिदै बिनि चाइतुमाबाय ताइ चिनि ऑनरेबल CM दिदुल मुंबाय जों स्पोर्ट्स स्कूल सारा त्रिपुराव खुंता मानखा खुंसा हागे किल्लावो खुंसा हागे जंपुइ जालवो ते खुंसा हागे रामचंद्रवतो आबो ताबो चलितवो बसकम फाइने जरवो चिनि स्पोर्ट्स हामजे तने चिनि लुकरन बगै आव स्पोर्ट्स स्कूल दाकि खोलना थांगैदो आम हागेनो जों चिनि साबजुना तो जों खुंनि कतालमा मुखा कायसे रतनपुर कायसे हागे हारेम कुआरो आम कायने फाउंडेशन स्टुडेन्ट कायसे खा आम यागनो राबर बिजनेस खाय तंनाय जिने लुकुरनि बागै बो जों हायनो हायनि थागुर गामियाव जों स्मल हाउस मान मुखा ते जिने लुकुरनि बागै जों पेट्रोल पंप जों सेंगेरे उमा मुखा ते बसगां जरवो जों खम्बि स्कुल मानाय ते डिग्री कलेज मान रे जिने आमसायो आबो गा जिने जत थाजे तमान बिसिते बुबागान आसिबान बिसिते जों जिने आमसायो 5 बছর जे जिने आउटपुट ते चिकन लामा तो खलाइले दङ ते जिने MLA बिसिते गोबां लामा खलाइजागैने दङ बेबा जों दिनि BJP में काफी सारा बिशिंग दिपानो जिने MLA नि बखाक टिंगतु जिने ADC नि बखाक टिंगतु जिने आम से जों साम खलाइ जगै दङ बेबा जिने लोगन थाजे तमन बिसिदे बेबा आम साना मजमा गाहायसे अमो त जिने खलाइ जाबा जों खलाइ थानाय न बेबा मेन उद्देश्य हाकै जिने नहार मो हाकै जिने बुबागान वान सुमान हाकै जिने दफानि बागै पार्मानेंट सल्युशन जे सल्युशन जिने दफानि मो थानानि जिने अधिकार जिने हानि अधिकार जिने तंनानि अधिकार बेबाक अधिकार मानन बगै जिने बुबागान दिनि जवाब रायथो जिने अजरबो आं बेरेन बोलायो जिने रामचंद्र लुकुरनो जिने बुबागान बेरेन बोलायो जिने बुबागान बेरेन पयते दङ जिने रामचंद्र लुकुरनो तानि हाकै जिने रामचंद्र लुकुरो वानसुना करं खागना खा खलाव बेलेगेन गथका वानसुमान बिसिते थानजा तंगै खाबास तंगै याब्रे बास तंगै जों जिने बुबागान लगरि दङ फाइने जरबो जों अमायगेन जों बसका जिने बुबागान तेबो कराखा लगरि थांनाय थाने जरबो जिनि अर जनजाति मुरसानी नेता फैयै बाजारबारि फैयै जिनि बरं माने MLA अकर रंजित देवरमा बनो असंविधानिक कक सबै जाद्रे पदरे कक सबै बर्तिनि कुतुकला मानि तबो बेबां साबधाननि सानमसुबो जिनि आमसेनि MLA न ब जिनि आमसेनि MLA बखरज संविधान पोस्ट बोलगाय तबो जिनि लुकुरन बागै सामखलाय तबो बेबा खरकसा दिनि फादर एरियानि बर फाइ जिनि MLA आव फाइ जिनि बरं माने MLA न उल्टा पल्टा कक सबै बर्तिनि गाली गालास केले असंविधानिक कक सबै तबो अब जिनि आमसे लुकुरो अब कुल दिन जों एक्सेप्ट खालाम नाया गेसि जों दिनबो नुखा जिनि आमसे जिनि बुबागान थानो सबायना बागै दिनि जों नुखा बाजार बारिवो आं दिनि मिटिंगो तंगो तंगन स्ला फाइलिया दिनि खना जिनि DTAD सुपारलिगनि जिनि फाइनल मैच तमान बया आरजे मिटिं तमानि दिनि अजा स्ला फाइलिया जों दिनि अजा नुखा जिनि बरं माने MLA नि अफिस बसका दिनि फाइ BJP राव गर हयचे खायमानि जों सानो नजुबो खबरदा जिनि आमसे जों कुलिना उशृंखल खालायो जों शांत जों जे तंगजान न जों तंगजान हालनो जों सबायना दिला रामचंद्र लुकुरो बेलेगे तंगजान हामजागो थानजान हामजागो ककबास खाबसा तंगु आमन बय दिनि अजागा फातर हासेनि मुंगिया कामिनि जनजाति मोरसारक मादानि जनजातिनि मोरसारक उ तागजन जनजाति मोरसारक फायै जिनरो उशृंखल खायै जिनरो शांति शृंखला नष्ट खायै जों आबो कुन दिनि दिगला
아버지 그의 좀 단자도 좀 그락도 지리 부활 로기도 좀 누구만가 단해자로 어자가 제 스바노 단자는 스바이나 바가 똥사 시크를 스나미라 허리 어자가 꼬는 데는 더이 버리라 하지 저 누카블레 지리 부바그라니 로기와 저또 라음처럼 루코르도 저또 티발서도 버스가마 좀 지리 부바그라노 2020 2008에서 좀 지리 부바그라노 오하니 지빌사 스나보이 오하니 바사 야파는 보이 좀 저또 루코르도 야마합니다 당연히 좀 세만 지리 부바그라 지리 보이 제 사무클라이도 하루와 클라이 버디리 두야 사이 클라이 버디리 지리 보이 저바 클라이도 지리 보이 버디리 무이베 하미 히자고 무이베 뱅하자고 dia bertiri ciri bubagra, diri mau bagi bab hayui, mau ciri bab koran dui, ciri bab coba pelai temu.